नैबे बोसोरथामसोनिफ्राय हांसो बेदरखौ आङो खेबब्रैसो जाफिननाय जाबाय आरो। ओमफ्राय उन्दैयाव माब्ला लास्ट टाइम हांसो बेदर जायामोन आं गोसोआव गैला दै, मानोना हांसो बेदरखौ जानायानो जाखायामोन आरो। ओमफ्राय आङो हांसो बेदरखौनो एसे गियोमोनबो आरो संनोबो रोङा, ओमफ्राय जानोबो एफ्राब माने गोसो खाङामोन आरो। खिन्थु नैबे बोसोरथामसोनिफ्राय खिन्थु खेबब्रैसो जाबाय आरो। खेबब्रैयाव नैबे दानि संनायानो सबसे गोथावसिन जादों आरो। दिनैहाय सानबाय आङो हांसोखौ आलु ओमफ्राय खुमब्रा होनानै संनोसै, खुमब्राजों गोथाव जायो होननानै बुङो। खान्थाल बेगर मैथा ओंख्रिबो संगोन। थ' बेवहाय माखासे जिरा, सामब्राम गुफुर, हाइजें देनानै लाबाय, आलु हानानै दोनखाबाय, सामब्राम गोजाखौबो हानानै दोनखाबाय मोननैबो ओंख्रिनि थाखाय। दा खान्थाल बेगरखौ संग्रोनोसै। खान्थाल बेगरखौ जिरनानै बेबायदि दैयाव सोमनानै दोनखादोंमोन। दा बे गोजा गोजा बिगुरा बेखौ सैनानै लाबाय आरो। सुनानै आङो फिसा फिसा हाफ्लेनानै लानोसै। ओमफ्राय आङो बांसिन दा खान्थाल बेगर ओंख्रिबाथाय प्रेसार कुकारावसो संनो मोजां मोनो आरो। सिम्पोलैनो संगोन। सामब्राम गोजा एसे एवबाय, दा बेयाव सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा देना लानायखौ होनानै खान्थाल बेगरखौ होनानै दा बेवहाय आङो हालदै एसे, संख्रि एसे होनानै मोजाङै एवनानै लागोन आरो। जेबो मस्ला होआखैना, सिम्पोलैनो संगोन आरो। जेब्ला मोजां एवनाय जायो दै एसे बुरजा होनानै बेखौ खोबनानै मोनहोबाय थानोसै। बे समावनो हांसोनि थाखाय रेडि खालामबाय। सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा देनानै लानाया बेखौ होबाय, संख्रि, हालदै, रेड चिलि पाउडार, गरम मसाला पाउडार, एसे दुन्दियानि पाउडार, थाव गोथां, ओमफ्राय सामब्राम गोजा हाफ्लेना लानाया बेखौ होनानै मोजाङै मिक्स खालाम खालाम बेखौ एवनोसै आरो। दा ओमफ्राय मेरिनेट खालामनानै दोननो हाबा साबसिन जायो, खिन्थु डाइरेक्ट गेसाव होनानै बेखौ आङो एवबाय थाबाय। गेजेरावहाय बे आलु हाना लानाया बेखौ होनानै खोबहाब खोबहाब एवबाय थानोसै। ओमफ्राय माथो हांसोआ बेबायदि संबासो बिराद गोथाव जामारो आरो। आगोल आं डाइरेक्ट थाव मस्लायाव एवोमोन डाइरेक्ट बेदरखौ होनानै, खिन्थु नैबे फार्स्ट टाइम बेबायदि ट्राइ खालामनाया बिराद गोथाव जादों आरो। खान्थाल बेगराबो मोनबाय। दा बेवहाय मैथा होनोसै। मैथा इसेल' होगोन आरो, नुबायना, हमथुमगासेल' सुनानै बेबायदि हाफ्लेनानै लाखाबाय। खान्थाल बेगरखौ मोजाङै थुफ्लेनोसै, सागंजोंबो नोंथांमोना सानो हायो। ओमफ्राय आङो जेब्ला मोजाङै थुफ्लेनाय जायो बेवहाय ना बालाबाथि गोरान हरबाय आरो आङो। ओमफ्राय बांसिन ना गोरानखौ ना एवनानै लाया, डाइरेक्ट बेबायदिनो गोदौनाय टाइमावहाय हरो आरो, गोथाव जायो, एवबाबो जायो। ना गोरानखौ होनानै एसे गोदौ होबाय थादों, बिनि उनावसो मैथाखौ होदों आङो। मैथाखौ होनानै बेनि गेजेराव आङो बे सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा देना लानाय बेखौ एसे होयो दै आङो लास्ट खांनायनि सिगां। बेबायदिबा एसे मोदोमफ्रु जासिनो आरो। ओमफ्राय लास्टआव खांनायनि सिगां गंगार दुन्दिया दंमोन, हाफ्लेनानै हरबाय, दसे गोदौ होबाय, रेडि। खान्थाल बेगर मैथा ना गोरान आंनि मोनसे फेभरेट ओंख्रिफोरनि गेजेराव मोनसे दै, बेयो बिराद गोथाव मोनो आङो। हांसोआबो बेराफारसेथिं संगासिनो दं, मोनगासिनो दं। दा हांसोआवहाय खुमब्रा होनो थाखाय आङो आलुखौथ' होखादों, दा खुमब्राखौ एसे गेजेरथाराव मोनहां मोनहां जाबासो होगोन, दसेनो मोनोना खुमब्राया। खुमब्रा गोमोन बेयो एसे खैसिब खैसिब जायो आरो, बिराद गोथाव जायोना। नुबायना हांसो आलु मोजाङै एवनाय जाबाय, आलुआबो एसे मोनहां मोनहांआनो जाबाय। बे टाइमावनो बे खुमब्राखौ हरनोसै। खुमब्रायाथ' माने गलिजोबखादों आरो, बे खुमब्राया गोमोन ओमफ्राय एसे गुरैथारमोन। ओमफ्राय एसे चिलि फ्लेक्स होदों आङो, रेड चिलि पाउडारा बांद्राय आलौवा, नैबे चिलि फ्लेक्सखौ एसे होदेरबावबाय आरो आङो। बिराद गोथाव जादों दै लोगोफोर। मोजाङै एवनानै दै एसे बुरजा होनानै बेखौ ना बिराद मोजां लासैनो मिडियाम ल' फ्लेमाव दोननानै गोबाव फोदौहाब फोदौहाब फोमोनदों आङो। ओमफ्राय नुबायना खुमब्राया माने गलिजोबखादों आरो, आलुआबो बिराद मोजां मोनबाय। लास्टावहाय गंगार दुन्दिया बिलाइ आरो मा नांबावगौ, दुन्दिया थुन्दिया होबाय थायाखिसै दै आङो, गंगार दुन्दिया बिलाइजों गोग्गोम मुजिखादों आरो। खुमब्रा आलु हांसो ओंख्रि एसे बिदै दोनबाय आङो, ओमफ्राय बेबायदि सार्भ खालामबाय। नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि दिनैनि बे ओंख्रिखौ? हांसोखौ ना बेबायदि मेरिनेट खालामनानै संबा माथो बिराद गोथाव जायो आरो। आगोलहाय आङो डाइरेक्ट थाव गरम खालामनानै सामब्राम सुमब्राम मस्ला मस्लि एवनानै हांसो बेदरखौ होनानै एवोमोन आरो, एफाग्राब गोथाव मोनाखै आङो। नैबेबायदियानो बेस्ट जादों आरो।